खुलुमबाय आदा आंनि जय नार्जारि इउटुब चेनेलाव खुलुमनानै बरायनानै लाबाय आङो। बेनिफ्राय आदाया बेयाव सफैनानै गोसोखौ माबायदि मोनदों? गाज्रिथ' नंखाया, मोजाङानो। इसोरनि खुलुमग्रा सभायावहाय फैना बिराद मोजां मोनदों। प्लास जनायाव फैनो मोना साबसिन गोजोननाय मोनदों। आदसा बेनिफ्राय ओरैबो लोगो दङ ने, माबायदि मोनदों बा? मोजां मोनदों ने? अके, होनब्ला जोङो दायो थांबाय थानायसै, नायनोसै सिङाव माबायदि जादों ने। अब्ला नोंथांमोना नायलांनानै जाबाय। आं नोंथांमोना गासै भिडिअखौ आं नोंथांमोना देखायगोन। बेवहाय मा मा जादों दा जोंनि थाखाय ओरै जाहोबाय लोंहोबाय मानसि गिदिरफोर दा बिराद खस्थ' खालामबाय जोंनि थाखाय। ओमफ्राय ओरैहायबो दङ नै, आरो ओरैहाय डेक'रेसन ओरैबायदि मोजां साजायदों जाहैबाय नै ओरैहाय, आरोबाव ओरैहायबो दङ नै। दिनै नोंथांमोना ओरैबायदि मोजां साजायदों जाहैबाय, नायदो नै। बेनिफ्राय ओरैहायबो नै गेट बानायलायखादों जाहैबाय ना ओरैहाय नै, नायदो नै ओरैहायबो गेट आरोखि, जेरैबो गेट ओरैबायदि मोजां समायना साजायदों। आरो जोङो दायो हाबसिगोन नै, नायना लादो गेटखौ माबायदि बानायदों, ओरैबायदि मोजां। आरो बेजों लोगोसे ओरैहाय क्रस दङ, ओरैबायदि मोजां। नायदो नै, आरो नै साजायदों। आरो जोङो दायो हाबसिगोन जाहैबाय, नैबे सिङाव हाबसिगोन, पेन्डेल सिङावहाय ओरैबायदि गिदिर आरोखि ना बेयावहाय। दायो जोङो सिङाव हाबसिगोन। दायो नोंथांमोना सिंगांनि माबायदि जादों, माबायदि साजायदों, माबायदि मानसि जादों बेखौ नोंथांमोना देखायगासिनो दं आरो। गिर्जायाव बयबो लारि लारि फैगासिनो दं जाहैबाय नै, गोबां मानसिया गिर्जा हाबगासिनो दं नै, बिराद मोजां इसोरनि आशीर्बाद नाजावफैदों। महानि जाखो ब्र'? महानि जाखो? ए दे मोजां। माबायदि मोनखो बाबुमोन? मोजां दा? माबायदि मोनदों देग्लायनानि नोंसोरो? बिराद मोजां मोनदों ने? बेयावनिखा नामा नानि? ए दे मोजां, थेंक इउ। बयबो ज' दायो गिर्जा हाबनो फैलायगासिनो दङ नै, बयबो दा गिर्जायाव हाबसिगोन। दिनैनो लास्ट दिन आरोखि ना। ओमफ्राय नै ओरैहाय नानिमोनबो दङ। माबायदि मोनदों नानि देग्लायलाय? बिराद मोजां मोनदों ने? मोजां मोनदों दा आदा? दे अके, थेंक इउ। मोजां दा बाजै देग्लाय? अके। नोंसोरलाय माबायदि मोनदों नानि? मोजां, बिराद मोजां ने? खालमासिथ' गैयासो होनबावबाय ने? खालमासिबो थाजानो लुबैदोंना लुबैयाखैमोन? लुबैदोंमोन ने? लाबो उफाय गैया जाहैबाय ना। दे मोजां दा? दे खुलुमबाय सारमोन। बेनिफ्राय दिनैहाय आंनि जय नार्जारि इउटुब चेनेलाव बरायना लाग्रोबाय। बेनिफ्राय नोंथांमोनजों दिनै आं एसे रायज्लायनो होननानै मिन्थिहोनो होननानै आं नोंसोरखौ लोगो लाबाय। बेनिफ्राय दिनैहाय जोंनि बे इउथ केम्प जानाय 69 एनुवेल इउथ केम्प बे जुनियाव जानायखौ सारमोना माबायदि मोनदों? जोंथ' बेयाव फैनानै गोसोखौ जोबोद मोजाङानो मोनदों। माने सिस्टेमेटिक बेबायदि पेन्डेल बानायनानै ज' खुलुमगासिनो। बेयाव गुबुन हारि, नेपालिफोर दं, आदिबासिफोर दं, ओमफ्राय सानथालि, ओमफ्राय मिसिंफोर। बिराद मोजां जादों आरो बेनि इउथ केम्पआ। बेबायदिनो खामानि खालामो, जोंनाव बेबायदिनो सिबिलांबाय थानो मोनथों, अरायबो सानो आरो। आदसा बेनिफ्राय जोंनि साराबो माबाफोर बुंनाय नामा? मोजां मोनदों। बेयो मोनसे इसोरनि स्टान, इसोरनि थाखायहाय बयबो ज' जादों। जोबोर मोजां, जोबोर गोजाननिफ्राय फैदों, अब्लाबो जों मोजां मोनदों। दे गोजोन्थों दे। दायो हाबबाय जाहैबाय, नोंथांमोननो देखायगोन आङो मानसिफ्रा माबायदि जादों। ओरैनि जायगायावहाय दासो हाबगासिनो दङ, नोंथांमोना नायनो हागोन। आरो सिङाव थांनानै आं नोंथांमोननो देखायहैगोन आरोखि ना। लोगोसेनो ओरै गोबां मानसि दङ जाहैबाय, ओरैहायनो जिरायना दङ आरो ओरैहायबो फैगासिनो दङ। सिङावहाय नायदो, ओरैबायदि मोजां, ओरैबायदि कयार पार्टिफोर दङ आरोखि ना। नै नायनो हागोन नै, ओरैबायदि मोजां नै।
आरोबाव आङो नैबे हटेलाव फैबावबाय मानो होनबा बे हटेलानो जाहैबाय ओरैबायदि खस्थ' जोंखौ मेनेज खालामनानै जोंखौ जाहोबाय लोंहोबाय बेयावहाय बेनिफ्राय हटेलावनो आरोबाव नै जानाय लोंनायानो जोबबावाखै गिर्जा हाबनो मोनाखै मावग्रा मावगासिनो दं नै ओरैहाय नै ग्रेन्डनो रेडि खालामनानै दोनबावदों आरो संग्राफ्रा संगासिनो दं ओंखाम जागासिनो दं नै सारमोना दे जादो दे जानायाव आं डिस्टार्ब खालामथ'ले जोंनि थाखायहाय नै आरोबाव ओंखाम ओंख्रि संनानै होबावदों नै ओरैहाय बेनिफ्राय जोंनि थाखाय बिदि एफाराब खस्थ' मावना जाहोनायखौ माबायदि मोनखो सार जोंखौ एफाराब खस्थ' गोजोननाय मोनबाय ने औ औ औ आदसा आदसा एखेबारे बेदराथ' दा बुंलायसो ओरैबायदि गोथावमोन आरोखि ना आं डाबल जाजोबदों ओंखाम ओंख्रियाखौ ओरैबायदि मोजां मोनदों आरोखि ना आं थांनोसो बाबाय मथा मथि जोंनिया युथ केम्पआ जोबमाला हामबावगौ होननानै सानबावदोंमोन आरोखि लाबो उफाय गैले जोब्बाय दा थांनांसिगोन आरोखि औ नेक्स्ट टाइमाव लोगो मोनलायगोन औ औ औ औ दे बेनिफ्राय नोंसोर गामियाव फैनानै बिराद मोजां मोनबाय जोङो बेनिफ्राय नोंथांमोना जोंखौ लोगो मोननानै माबायदि मोनदों आबौ बिराद मोजां मोनदों बिराद मोजां मोनदों ने आरो मानसिफोर बेनिफ्राय बेसे गोबाव जाखो बेयावहाय बिदि बर'फोरनि बर' बेप्टिस्ट चार्च बिबिसि बेनि सिङाव थानाया बेसे गोबाव जाजेनखो इयावहाय 1983निफ्राय ने होनब्लालाय गोबाव सम जाबाय ने जइन जादों ने आं बेयावनो 1983नि नभेम्बर 3 थारिखआव हाबा जानाय लादों आरो बेयावनो जोहोलाव समाव फैबाय सासे सिख्लाया गोसो थोबाय बेजोंनो हाबा जाबाय रायजो जाबाय आदसा जों माने जुनाय होनब्ला बिराद जों गोसो जायोमोन बै समनिफ्रायनो माला नुहैगोन होननानै सानदोंमोन दा नुफैबाय गोसोखौ बिराद मोजां मोनबाय माने जों थाबावगौ होननानैसो सानबावदोंमोन आरोखि ना ला उफाय गैले दा जोब्बाय नालाय माथो खालामबावनाय ना लाबो जोंनो एफाराब खस्थ' मावना जानायखौ जेबो दुखु मोनाखै दा जों खस्थ' मोनाखै खस्थ' मोनाखै ना मावनायाव खस्थ'आ जेबो नङा ने औ औ नोंसोर थाङोब्ला दरसे खोमसि मोनसिगोन जोंबो बिदि मोनलांसिखागोन नोंसोर जेरै दरसे खोमसि मोनो जोंबो बिदि मोननायसै आरोखि ना गोजोननाय थाबाय आरोबाव मोनानि थाखाय आरोबाव आदसा नै आबौमोना जोंनि थाखायनो आरोबाव रेडि खालामगासिनो दङ आरोबाव जाहोनो थाखाय नायदो नै रेडियैनो होनब्ला आबौनिसिम रोजा रोजा गोजोननाय थाबाय दे आबौ दे दे आरोबाव नै जोंनि थाखाय बिराद खस्थ' खालामनानै जाहोबाय मावना दांना जाहोबाय लोंहोबाय दा नै खालाय खुलै सुगासिनो दङ जोंनि थाखायनो दा माबायदि मोनदों मादै मोजां ने जों नोंसोर जुनायनि मानसिखौ लोगो मोननानै बिराद मोजां मोनबाय दे माने जों माला नुहैगोन होननानै सानबाय थायोमोन दा लोगो मोनफैनाय बिराद मोजां मोनबाय लाबो जोंनि थाखाय बिराद खस्थ' मोनबाय आरोखि ना नोंसोरो दे हामबायसै